हेलो आंनि लोगो नोंथांमोननि सेराव आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना नायलांदो जोबजासिम नायलांदो आंनि बे भिडिअखौ आं मोननैसो माने गुसुं भिडिअ लाना फैदों आरोना बे गुसुं भिडिअखौ आं दायो नोंथांमोननो दिन्थिगोन आरो बिनि गेजेरजोंनो दिनै माने सावरायनाया जागोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो गोसो गैयैखौ बोरै मा खालामथाबदों आरो फेसबुकआवहा मा माने मानसिफोरा गावखौनो मा अगारो नोंथांमोना नायलांबाय था नुलांबाय थागोन जोबजासिम नायलांबानो जाबाय आरोना थौदो बिदिब्ला जों भिडिअखौ नायलांदोनि চৰকাৰৰ কাৰণে অনুদয় আঁচনি আহিছে অনুদয় আঁচনি মোৰ জব কাৰ্ড আছে জব কাৰ্ডৰ মই পইচা নাপাওঁ আৰু চৰকাৰক যে আমি বিজেপি চৰকাৰক ভোট দিছোঁ পদুম ফুলত চৰকাৰ খালি ভেকচিনটোহে মোক পোৱা দায়িত্ব নেকি কথাটো হয়নে নহয় আপোনালোকে ভাবি চাওক আপোনালোকে দৰমহা পাই কাৰণে আপোনালোকে চলি আছে মই দিন হাজিৰা নকৰিলে মই চলিব না মই ডিচি ওচৰত গৈছিলোঁ সত্য তাৰপিছত মই তাতো সাংবাদিকৰ ওচৰত গৈছিলোঁ মই কথাখিনি জনাই ল'ম ভেকচিন মই ল'ম কিন্তু মোৰ প্ৰাপ্যখিনি মোক দিব লাগিব চৰকাৰৰ পৰা মই এইখিনি প্ৰাপ্য হয় না নহয় গতিকে মই ভেকচিন লোৱাটো ডাঙৰ কথা নহয় মোৰ মতাটোও লৈছে মোৰ মতাটো 5 দিন জ্বৰত পৰি আছে মই একে 100 টকা মই ধাৰ বিচাৰি ফুৰিছোঁ মানুহৰ ওচৰত মই একদম চলিব মানে মই পানী এতিয়া মই আপোনালোকে চাওকচোন বস্তা পাই মোৰ ছোৱালীজনী পঢ়ে বস্তা পাই মোৰ ঘৰত এখন ভাল বিচনা নাই ইয়াত টিং কিনি চাওঁ এয়া হেৰি লগৰ ঘৰ বনোৱা এয়া নতুন টিং লগাইছি পুৰণা টিংখিনি খুলি দিছি গামবোৱা ঘৰৰ পৰা গামবোৱা দাদাকৰ ঘৰৰ পৰা মই 1500 টকা দি কিনি আনিছোঁ ইয়াত টিং গতিকে চৰকাৰে যে সেইখিনি ব্যৱস্থা নকৰে দুখীয়া মানুহক মোক খালি ভেকচিনটোহে মোক প্ৰদান কৰে নেকি চৰকাৰে আপোনালোকে ভাবি চাওক नोंथांमोनाथ' खोनाखाबाय आरो बुजिखाबाय जानांगौ बियो मा सोदोब बाहायदों बियो जोबोद मोजां बुंदों थारमाने बिजि लानाया गिदिर नङा गिदिर बाथ्रा नङा थारमाने बेखौ बुंदों आरोना किन्तु सरकारनिफ्राय जा मोननांगौ बेखौ मोनालासिनो अकल बे बिजि लानायखौल' जे सरकारा माने खुब जुर जबस्ति खालामदों नैबेखौ बुंदों जाहैबाय आरोना आरो नेक्स्ट जोङो दायो थांबावनि र' दसेनि उनावनो आरो नोंथांमोना नायलायदो नुबाय दा नोंथांमोना मानसिफोरा माबायसा गोसो नुवाखै नोंथांमोना कमेन्ट मा गावखौनो मा होलाबायो फाग्लानो बिदि जानोसै फाग्लानो गावखौनो खोब जाहा थाहा होनानै जा देखायना लायो फाग्ला बिदि जायाथ' रावबोथ' मोजां मोनाखैना नोंथांमोना आरो जोंखौ फोरोंदों थारमाने बेबायसा खालामोबा माबायसा नुयो जोंथ' बहुत गाज्रि नुदों बेखौथ' सोरबा गामसा लमिफोरखौनो फैलालायनानै मोसानायाथ' बे जोबोद गाज्रिना मोजाङै नोंथांमोना नायना लादो आरो नेक्स्ट थांबावनि जोङो কৈছোঁ চব আমি হাজিৰা কৰি খোৱা মানুহ লকডাউন 2 বছৰ দিলে চৰকাৰ 2 বছৰত গাড়ী হেণ্ডিমেনক গাড়ী নচলিলে বুলি পইচা দিলে কণ্ডাক্টৰক পইচা দিলে ড্ৰাইভাৰক পইচা দিলে 15,000 বনাই আমিতো 2 বছৰ আমাৰ কোনো কামত নলগালে চব এইটো হাত ভগা ৰেচনটো ময়ো পাইছোঁ হেণ্ডিমেনটোও পাইছে কণ্ডাক্টৰটোও পাইছে ড্ৰাইভাৰটোও পাইছে সেইটো ৰেচন বেজীটো মই নলওঁ আপোনালোকে বলবস্তি বেজী মই ল'ম মই চুইচাইড কৰিম কিন্তু খাটাং চিৱেল চাৰ্টেলি মই নপঢ়া মানুহ এই লক্ষীত ধৰি কৈছোঁ মই চহী মাৰিব নাজানো কি ইংলিছ 2 এটা মই ক'ব জানো আৰু কমো গতিকে মই অনুৰোধ কৰিছোঁ আপোনালোকে বেজী দিব পাৰিব কিন্তু কাইলৈ ডেড বডি দিবলৈ আপোনালোকে আহিব লাগিব মই ডেড বডি जोबोर दुखुनांथावना बाथ्रा बेफोरो गासैबो बाथ्राफोरा गासैबो सैथो जुक्ति आरोना जुक्तिफोरा गासैबो सैथो आरो जोंनि लागै गोबां दुखुनांथावना बाथ्रा बेफोरो मोजाङै नोंथांमोना नायलां आरो नोंथांमोना नायनानैनो बुजिगोन आं खोब बुंबाय थानो गोसो गैया नोंथांमोनानो नायनानै बुजिलांबाय थाबानो जाबाय आरोना दिनैनि जुगाव मा जादों बेखौ जोङो मोजां सिन्था खालामना नायोब्ला मोनहाजोबो आरो बुजिजोबो आरोना दायो आरो नेक्स्ट थुलायदो जों दसेनि उनाव आरो मोनसे भिडिअ होलायनोसै नुबाय दा नोंथांमोनाथ' बे मोनसे भिडिअखौ
बे भिडिअआ जोंनि लागै बिराद लासिं सिंनि बाथ्रा दानि जुगाव मबाइल गिदिर लानानै मबाइल गिदिरजों मा बाहायदों आरो न'नि मानसिफोरा मा मबाइल गिदिर रावबो लाया नामा मबाइलथ' लायो बिसोरबोथ' नुयो फेसबुकआव मा हगारदों मा हगाराखै सोर मा हगारदों गासिबोथ' नुजोबो अब्ला फेसबुकफोरावहा बिदि लासिं बिसिं बेबायसा होनायाथ' जोबोद गाज्रि जादों बिसिना बर'नि गेजेराव बेबायसा माबाफोरखौ हगारनाया गाज्रि माबाफोरखौ हगारनाया बहुद गाज्रि जादों बेनिखायनो आंनि उन जोलै माने उन्दै गथ'फोरखौ आङो खावलायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बुजिनानै ला जाहाथे बेफोरबायसा गाज्रि फटकफोरखौ भिडिअफोरखौ हगारा आं बेखौनो नोंथांमोनखौ खावलायदों बिथांमोना जा हगारबाय नाथाय जाय हगाराखै आरो नोंथांमोना मालाबाबो दासान बेबायसा भिडिअ हगारनो आरो बेफोरो गोबां गाज्रि माने बेखौ मालाबाबो सापर्ट खालामा मानसिफ्रा नायनानै जे आंखौ मोजां मोनदों जोंखौ मोजां मोनदों बेखौ मालाबाबो दासान खिन्थु मानसिफ्रा उपाय गैया नुजानायखौ नायनो गोनां जायो बेखायनो नोंथांमोनखौ आं खावलायदों बिदि हगारनाङा दिनैनिफ्राय कर'ना भाइरासनि भेक्सिन लानाया दिनै मानसिफोरखौ सोरखौ मा खालामदों नोंथांमोना नायलांबाय था नुबोबाय दा आरो नै नायबावदो नोंथांमोना गावखौनो माने पुजारि जानानै उपाय गैया माने बिजि लानायनिफ्राय गावखौ रैखाथि खालामनो थाखाय अनेक जाफ्लानो गोनां जादों होमबा बेसेबां दुखुनांथावना बाथ्रा जुर जुबुस्थि थारमाने बिजि लायाबाबो जारला बिजि लाबाबो बिदि जारला नैबे बेसा जानानै फैदों आरोना दिनैनि जुगाव आरो दिनैनि बे सरकाराव ओरैबायसा गोख्रोंथि माने बे सरकारखौ माने मानसिफ्रा दायो गोबाङानो मुगैनो नेवसिनो हमदों आरो बिजेपि सरकारखौ नोंथांमोना नायदो भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो हायोबा शेयार खालामनानै हो आरो कमेन्ट्स बक्सआव कमेन्ट लिरनायखौ नोंसोर दाबाव कमेन्ट्स लिरना हर आरो सोरबाफोर साबस्क्राइब खालामना लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे आं गोदान भिडिअ हगारनायफोरखौ नोंथांमोना नुनो मोनो आरोना आं हानायसिम गोदान भिडिअ लाबोनो नाजागासिनो दोङो नोंथांमोना आंखौ जुदि सापर्ट खालामोब्ला आंनि गोसोआ जे जाहाथे नार्भास जाया साबस्क्राइब मोनाखै साबस्क्राइब बाराया लाइक मोना नाया आं जे बेबायसा साननो गोनां जाया ओंखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव आं खर' गंग्लायनानै रिकुवेस्ट खालामदो नोंथांमोना आंनि बे बिन्दास बिजेन इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामना ला आरो सोरबाफोर नायदोंबा लाइक हो कमेन्ट हर शेयार खालामनानै हो आं नोंथांमोनखौ बेखौनो बुंबाय दिनैनि भिडिअआ बिसिनोसै